Hello guys, good morning. आंनि YouTube channel नोंथांमोनखौ सेबाव फरायफिननो थाबाय। नै जोंना दा बिनानाव मोना देलायनायखौथ' बुंथाव जाया, हिनजाव मानसिना मानसि नुवाखै देलायग्राफोरा नायथाव जाया। नै दा नायलाय माबायदि देलायदों आरो सासेयाथ' नाय गोदान गाननानै, नाथाय जोंफोरासो गैया, जोंफोरासो बेफोरखौ गानबाय थानांगौ। नाय मालाय दुगैबाय देलायबाय दा बेरायहैसिगोनलाय हलिनि दिनाव। आरो हलिबायबो गोसोखौनो बोरैबा मोनखादों माथो हलिखायनो। दा आङो मा खालामनो मोजां जाबावगोन। गाइसमोन दा बियो आंनि दाउ बयलार, आं बेखौ फाननानै गाइसमोन बेखौ फाननानै थार बायगोन आं गाइसमोन थार। नायबायल' था जाय सिख्लाफोरा आंखौ इगनर बानायो बिसोरनि थाखाय थार बायगोन आं बेजों थार। नायबायल' था सिख्लाफोर। दा जोंना हलिखाय जौसो सावदों, ओमफ्राय नाथाय सासेया दिनै जयग' मन्दिर दं नालाय बियो दुगैबाय, दा मन्दिराव थांसिगोन बियो जोंना बिथाङा। गोदाव सोराव हलिखाय जोङो नोंथांमोननिथिं माबायदि जादों हलिया कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। दा जों गोदाव सोराव दंलायबायो आरो दै बिथाङा बिराद दुखु बेयो। नायलाय माबायदि जिरायना दं बेस्रा। आंलाय मानो दुखु जालाबायनांगौ, माथो दुखु बायदि नुथारदों। जिरायबा दुखु जायो नामा सोरबा? बोथोरा थान्दाखायसो। ओमफ्राय हलि बोथोरखौ माबायदि मोनदों नोङो? नोम्फा मोनदों। सिसपेक देखायदों। आजा देखायबावलाय सिसपेकखौ नायनि। देखायलाय नायनिब्रा दे। नङा रायजो राजाफोरनो एसे खिन्थानि देब्रा एसे देखायलाय। दे एसे देखायलाय। नै सासे फैबावगौ जोंना दामब्राया। आं मैया थांनाया मोजां जाखादों। दामब्रा आसोला हर गेजेराव दाउ गावहैयोलै बियो। माने अखाफोर सासाङावनो फैदों दाउआ। आसोला हर दाउ आसोल दाउ गावनायनि फरमेलाखौ एसे खिथादोब्रा। आसोला हराव दाउ जानानै दासो सिखारबोनाय बायदि नुखायो नालाय। मासिखौ बिथाङा फांसननि थाखाय बहुद दुखु। बैसागु बरायनाया जों गामियाव लाथारनांगौनो आसोलनि थाखाय। मोसागोननो। नों आखाइ फारसेजों सोमावनो रोङा माबोरै मोसानो नोंथाङा मन्दिराव? नोंथ' दिखा लाथारदों नोङो। राम हलियाव माबायदि गोसोआ माबायदि जादों नोंना? नङा मालाय गामियाव होबायनो, जों गामियाव बोरो दाबो सुरुखौनो बानायाखै नोङो? अला खालालै गाइसमोन जों नै दा बिथाङाबो मोननैसो सायरि होबा जासिगौमोन। आसोला हरावसो दाउ गावहैयो होनदों नामा नोङो आसोल? हरावसो गावहैयो होनदों नामा आसोल नोङो? ओमफ्राय सानाव गावबा मा मोनो होनदोंमोनलाय? ओइस माने हराव गावनाय सिखारिया मोजां होनदों नामा? उनाव थांबाय नंगौ नामा आसोल? आसोल माबानि दांलाय एसे बुसलिनि बारलाय। अबाव थांनो अबाव? हाय आसोल सिसपेकखौ नायनि देखायलायब्रा दे। बा नायनायावनो हा न'फोरनो हाबनांगौलै मिथिया नामा? मा हाबनांगौ नायनि